आलु सिब्रु आलुजों सिब्रुजों उखैनायखौ गोदान संख्रि बानलु जिरा हरबाय आथिं सालायबाय माखौ बे मैखुन लांफैनो होननाया हरदोंथ' दा लांफैनो होनदों थाखाया सिथ्रियानो गोमोरबाय थाखायोबा एसे सामब्रामखौ उनाव होदों नालाय एबार सिब्रु आलुखौ होनोसै बिमा होननाया मेगन होथलायबायहाय आथिंसो जाबाय थायो एरनायाबो लेबुनिसो सानलाय लांसिगोन लोगो देखानाय सामब्राम गुफुरजों बानलुजों एरहरलाय ओरैबासो नुयो नङाबा खोमसि लाइटआनो होखा नालाय सिब्रु आलु जायोना जाया लोगोफोर नोंसोरो खोन्थाहर मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोफोरजों शेयार खालाम मोनाबो मैगंखौ हराखै दाबोनांसिगोन बिनायखौ मा खुलिखो देनाय सामब्राम गुफुरजों बानलुजों आथिंनि जानायनि थाखाय निमाहा बियो सोरबा सोरबा लेबुसो सानगोन आंखौ पानी पानी
एरहरलाय दै होदोंमोन दैया बेल' जाबाय र' होबावो सोलाय लोगोफोर आंनि मैफ्राया उनाव मोनबाय so bye bye guys like share and comment subscribe खालामना होदो लोगोफोर मोनबायानो मोना जाबाय आरोना bye guys मोनबाय ओंखारदोंमोन आनै फैदोंमोन